खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 14 डिसेम्बर रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। सोरजोंबा जानाय दावराव दावसियाव गोरोबलायनाय फैगोन, मोजां सान। वृष राशि। सिगांनि बेराम आजारफोरा जाखांफिननो हागौ, देहाखौ जोबोरैनो असान्थि मोनगोन। मिथुन राशि। गोसोआव हरखाब गिखांनाय सोमजिनो हागौ, जेरावखि थाया गोजोन मोननाय नङा। कर्कट राशि। गावनि मावनांगौ हाबाखौ फोजोबस्रांना लानो हागोन, गोसोखौ रेजें मोनगोन। सिंह राशि। नोंथाङा गिदिर खैफोदाव गोग्लैनो हागौ, सांग्रां जानानै थानांगोन। कन्या राशि। गावनि लुबैनाय मुवा बेसादखौ मोनफुंगोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन। तुला राशि। अहंखारावनो मुवा बेसाद खहा जानो हागौ, साना गाज्रियै बारलांगोन। वृश्चिक राशि। नखराव गोदान आलासि फैनायनि आसा दं, बयनिबो गोसोआव खुसि फैगोन। धनु राशि। नोंथांनि देहायाव जानाय सानाय सुनायफोरा जोबस्रांगोन, देहाखौ रेजें मोनगोन। मकर राशि। नोंथाङा गावनि आंगोजोंनो थगायजानो हागौ, गाज्रि सान। कुम्भ राशि। मावनो लानाय खामानिफोरा फैमाल थांनो हागौ, गोसोखौ बायनाय मोनगोन। मीन राशि। नोंथाङा दाबसे जायगायाव थाथेरनो सुखुनाय नङा, गोसोआ उरां फारां जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।